खुलुमबाय दिनै 10 मे 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होगोन होननानैबो मिजिंथिनाय थाबाय जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोननो हायो। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों। जिनाहारि खालामनायनि दायाव क'क्राझार पुलिसा आसामनि दरं जिल्लानि सिपाझार पुलिस थानानि साब इन्सपेक्टर निताय रयखौ एरेस्ट खालामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला आइजोखौ जुलि खालामनो रादाय होनानै गोबाव समनिफ्रायनो जिनाहारि खालामदोंमोन निताय रयआ आरो जिनाहारि खालामनायनि अनगायैबो आइजो मिथियालासे भिडिअ सेबखांनानै वेबसाइटआव एंगारनानै होदोंमोन आरो आइजोखौ सिगि सग' खालामदोंमोन। बेबायदि जाथाय जानायनि उनावनो आइजोआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फकिराग्राम पुलिस थानायाव केस होदोंमोन। बेनि उनावनो क'क्राझार पुलिसा साब इन्सपेक्टर निताय रयखौ एरेस्ट खालामदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला साब इन्सपेक्टर निताय रयआ जेब्ला दरं जिल्लानि धुला पुलिस थानायाव पस्टिंमोन, बे समावबो गावनि देरसिन अफिसारफोर आरो गावजों मावफानाय पुलिसफोरजोंबो जौ लोंनानै गाज्रि आखु बाहायदोंमोन, जायनि थाखाय साब इन्सपेक्टर निताय रयखौ रिजार्भ क्लसआव दोननो गोनां जादोंमोन। बे खेबाव इउपिपिएल आरो बिपिएफजों लोगो जानानै नङा, हारसिङै बिटिसिआव सोरखार दानो थाखाय थाग थियारि खालामदों बिजेपि दोलोआ। फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिटिसिआव सोरखार दानो सिमां सुजुदों बिजेपि दोलोआ। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि बनरगावआव बिजेपिनि जयनिं हाबाफारि जादों, जेराव बाहागो लादों बिजेपिनि दैदेनगिरि राजकुमार ब्रह्मआ। फैगौ 2025 मायथाइयाव बिजेपि दोलोआ हारसिङै बिटिसिआव सोरखार दानो हागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथिदों बिथाङा। आरो बनरगाव मण्डलाव जयनिं हाबाफारि खुंनायाव मोनसे मोजां इसारा नुनो मोन्दों, जेराव 120 सुबुंफोरा बिजेपि दोलोआव हाबदों आरो 120नि मादाव बांसिनानो बर' सुबुं होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे जयनिं हाबाफारिखौ गासै बिटिसिआव खुंनाय जादों, गुबैयै क'क्राझाराव खुंनाय जादों, मानोना 2024 लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गुबुन गुबुन मण्डलाव गुबुन गुबुन मर्चानि गेजेरजों जयनिं हाबाफारि लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। आरो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ हारसिङैनो सोरखार दानो हागोनखौ आसा खालामो होननानैबो फोरमायथिदों, मानोना सोलायनाय बुङोबा सोरखाराल' सोलायबा जाया, बयनिबो सुबुंफोरनि जिउआव सोलायनाय फैनो नांगोन होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि बिथांखि होनायनि थाखाय सायख'नायनि बेलायावबो गुबुन गुबुन दोलोफ्रा बेले बेजे खालामो, जायखौ रायजोफ्रा दुखु मोनदों, नाथाय बिजेपि दोलोआ दोलोनि सानालासे जायफोर मोन्थाय दं बिथांमोननो होनाय जायो होननानै बुंथिदों, जायनि थाखाय बिजेपि दोलोआव हाबफैदों होननानै बुंथियो राजकुमार ब्रह्मआ। राजकुमार ब्रह्मनि अनगायैबो रायजो बिजेपि युवा मोर्चानि आफादगिरि सिदांकु अंकुर बर'आ बिथाङाबो बुंथिदों दि दिनैनि सानाव बिजेपिआ प्रमद बर'नि दोलोजों मित्रजोताव दं, नाथाय फैगौ समाव बिजेपिनिफ्राय बिटिसिआव चिफ जागोन होननानै बुंथियो बिथाङा। बाक्सानि सालबारियाव गिथावना बुथारनाय जाथाय जादों। फिसाज्लायानो गावनि असे बिफाखौ बुथारदों। बाक्सानि सालबारि आनन्द बाजाराव जादों बे बुथारनाय जाथाया। थैनाय बिफानि मुङा धनन्जय देखा आरो बिफाखौ बुथारग्रा फिसाज्लानि मुङा धरनि देखा। फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव बिफा धनन्जय देखाया फिसाज्ला धरनि देखाखौ सिखाजों गाग्लोबदोंमोन। बिनिनो फिननायाव फिसाज्लाया बिफाखौ खदालजों दानख्लाबदों, जायजों बिफा धनन्जय देखाया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। जौ लोंनायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों। जौ फेनानै धनन्जय देखाया फिसाज्लाखौ गिबियाव गाग्लोबदोंमोन, नाथाय फिसाज्लानि गाग्लोबफिननायाव गावनो जिउ खोमानो गोनां जादों। जाथायखौ सालबारि पुलिसा खौरां मोननाय लोगो लोगोनो नुजाथिहैदों आरो नायबिजिरनायनि हाबाखौ मावदों। पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खानखौ एरेस्ट खालामबाय। पाकिस्ताननि मिलिटारि फर्सनि गोख्रों सिकिउरिटिनि गेजेरजों इमरान खानखौ हमनाय जादों। इस्लामाबाद हाइकर्टनिफ्रायनो बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादों। आर्मिनि सायाव माखासे बिबुंथि होनायनि अखानायैनो इमरान खानखौ एरेस्ट खालामदों। आर्मिफोरा गावखौ बुथारनो नाजादों होननानै बिबुंथि होदोंमोन इमरान खानआ। रायखांनो गोनांदि गाहाय मन्थ्रिनि बिबाननिफ्राय गैया जानायनि उननिफ्रायनो इमरान खाननि हेंथा गोबां केस होनाय जादोंमोन। गासै 140नि गोबां केस होनाय जादोंमोन। बेनि मादाव बुथारनाय, उदखारि, दुंहाव थासारि सोमजिहोनाय बायदि बायदिनि सायाव बारग' प्राइम मिनिस्टार इमरान खाननि हेंथा केस होनाय जादोंमोन। नाथाय बेफोर अजदआ नंखाय होननानैबो बुंथिदोंमोन इमरान खानआ। रिपर्टनि बायदिब्ला इमरान खानआ पाकिस्ताननि राङाव 530 मिलियन रांनि हाखौ सासे फालांगिरिनिफ्राय लादोंमोन। आल कादिर ट्रास्ट, जाय इमरान खानजों लोगोसे बिथांनि बिसिनि मुङाव दं, बे आल कादिर ट्रास्टनि गेजेरजों आल कादिर इउनिभार्सिटि लुनायनि मुङाव हाखौ लादोंमोन।
बेनि अनगायैबो आल कादिर ट्रास्टनि गेजेरजों गोबां रां जाख्ल'नायनि केस सोलिगासिनो दंमोन बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खाननि हेंथायै आरो बे दायावनो बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादों। पाकिस्तान तेहरिक-इ-इन्साफ पार्टी (PTIनि मासिगिरि आरो पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खानखौ एरेस्ट खालामनायनि उनाव पाकिस्तानाव दुंहाव थासारि सोमजिदों। सिकिउरिटि हान्जानि कामान्डारनि न' हाबनानै बुफाय बुसि खालामहैदों, जायनि थाखाय सेक्सन 144बो होनो गोनां जादों पाकिस्ताननि गुबुन गुबुन ओनसोलफोराव। बास बेलथायनायजों सा 15नि जिउ खहा जादों। मध्य प्रदेशनि खारगाव जिल्लायाव जादों बे गिथावना जाथाया। बासखौ सामलायनो हायैयाव बासआ दालांनिफ्राय गाहायाव गोग्लैलांदों, जायजों सा 15नि जिउ खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला बासआव गासै सा 50नि गोबां सुबुंफोर दंमोन आरो बासआ इन्दर फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो बासआ दालांनि गाहायाव बेलथायहैलांदों, जायजों सा 15नि जिउ खहा जादों आरो सा 25आ जोखोम जादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो ओनसोलनि सुबुंफोरा रैखा खालामनाय हाबाखौ मावहैदों। मख'नो गोनांदि जाथायजों जिउ गोमानाय नखरनो 4 लाख राङै आरो गोबां जोखोम जानायनो 50,000 रां आरो खम जोखोम जानायनो 25,000 रां होनो थाखायबो मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रिया फोसावदों। गसाइगावआव ट्राफिक पुलिस राजु बसुमतारीनि हेंथायै गोख्रों खुद्रिदों गसाइगावनि बेटारि रिक्सा सालायग्राफोरा। अजद होनाय बायदिब्ला ट्राफिक पुलिस राजु बसुमतारीया ट्राफिक रुल सिफायनायनि मुङाव इ-रिक्सा सालायग्राफोरखौ जानला मोनला गाग्लोबो, गाज्रि राव बाहायनायजों लोगोसे लावथिजोंबो बुनायनि अजद होदों बेटारि रिक्सा सालायग्राफोरा। अजद होबावनाय बायदिब्ला ट्राफिक पुलिस राजु बसुमतारीया डिउटियाव थानाय समावबो जौ लोङो। बेनि अनगायैबो बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि गसाइगावआव गासै गं 900 बेटारि रिक्सा दं। बेफोर बेटारि रिक्साखौ सालायनानैनो गाव गावनि नखरखौ खुङो। जुदि बुङोबा बेटारि रिक्साखौ प्रशासननो जमा होगोन, नाथाय गुबुन खामानि होनो नांगोन होननानै खुद्रिदों बिथांमोनहा। दिनै 10 मे कर्नाटकआव दिनै बिसायख'थि जागोन। गोबां हाइ प्रफाइल इलेक्शन केम्पेइन खालामनायनि उनाव दिनै कर्नाटकआव बिधान सभा बिसायख'थिया खुंजागोन। बिजेपि दोलोनिफ्राय गोख्रों दैदेनगिरिफोर प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनिफ्राय लानानै अमित शाह, लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहाबो राजखान्थिनि फोसावदिं मेल खुंहैदोंमोन कर्नाटकआव। गुबुन फारसेथिं कंग्रेस दोलोनिफ्रायबो गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा फोसावदिं मेल खुंदों। बिजेपि दोला गोबां मासियाव देरहासारनानै फिन सोरखार दाफिननायनि थांखिजों गोख्रोङै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों। गुबुन फारसेथिं सोरखाराव फैफिननायनि थांखिजों कंग्रेस दोलोआबो फोसावदिं मेलखौ खुंदों। गुबै कंग्रेस, बिजेपि आरो जेडिनि गेजेराव जागोन बिसायख'थिनि दावहाया। 224 मासिनि थाखाय 2615 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेगोन आरो बिथांमोननि खाफालखौ कर्नाटकनि 5,36 लाखनि गोबां भटारफोरा लिरगोन। गासै 58,545 भट मिरुआव भट होनाया जागोन आरो फैगौ 13 मेआवनो बेनि फिथाइ साननाया जागोन। मख'नो गोनांदि थांनाय 2018 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ 104 मासियाव देरहासारनो हादोंमोन, कंग्रेस दोलोआ 78 मासियाव देरहासारनो हादोंमोन आरो जेडि दोलोआ 37 मासियाव देरहासारनो हादोंमोन। उनाव कंग्रेस आरो जेडि लोगो नांनानै कर्नाटकआव सोरखार दादोंमोन, नाथाय 14 दाननि उनावनो बिथांमोननि सोरखारा बायफिनदोंमोन। कंग्रेस आरो जेडि दोलोनि सा 19 एमएलएफोरा बिजेपि दोलोआव हाबहैनायनि उनावनो कंग्रेस आरो जेडि दोलोनि सोरखारा कर्नाटकआव बायदोंमोन आरो बिजेपि दोलोआ सोरखाराव फैदोंमोन। बे खेबाव सोरनि सोरखार फैगोन बेखौ 13 मेआवसो मिथिनो मोनसिगोन। आर्मिनि गारि सौख्रांनायजों सासे फरायसानि जिउ खहा जादों। फुंनि समाव फरायसालियाव थांबाय थानाय समावनो मालिगावनि 3 नं गेटआव आर्मिनि गारिया सौख्रांदों, जायजों जायगायावनो जिउ गोमादों लाबण्या पालआ। बिथाङा 7 थाखोआव फरायोमोन आरो मालिगाव रेलवे हायार सेकेन्डारि स्कुलनि फरायसामोन। फरायसालियाव थांनो थाखाय लामा बारस'नाय समावनो बे जाब्रबथाया जादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो ट्राफिक पुलिस आरो सरासनस्रा सुबुंफोरा आर्मिनि गारिखौ लाखिदों आरो गारि सालायग्रानि हेंथायै आयेन बायदि राहा लानो थाखाय दाबि दैखांदों। मोनसे फोसावनाय रंजालि बैसागुनि थाखाय फिन नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैफिनबाय मणिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमा। गंसे मटर साइकेल बायोब्लानो नोंथाङा गुबुन गुबुन रोखोमनि अफारफोरखौ मोननो हागोन, जेरै गंसे सिलिं फेन नङाबा गंसे टेबोल फेन मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोननो हागोन। लोगोसे ल' डाउन पेमेन्टआवनो बाइक एबा स्कुटिखौ मोननो हागोन आरो जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदान बाइक एबा स्कुटिखौ बायनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा जुदि
खाथिनिनो बा मटरसाइकेल बा स्कुटिखौ हम डिलिभारि खालामनायनिबो राहा दङ आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरनायनिबो राहा दं। बेल' नङा, मानास अट' हन्डा श'रुमा 13 मे खालि बोसोरारि सान फालिनो आखायाव लादों। बेनि थाखायबो नोंथांमोननो माखासे अफार होदों। बेनो जाहैबाय 1000 केशबेक नोंथाङा मोननो हागोन। अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाखो? गोदान बोसोरनि गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंबा थाबैनो मानास अट' श'रुमनिफ्राय मटरसाइकेल बा स्कुटि बायनानै नोंथांनि साननायखौ जाफुंहोदो। श'रुमनि सोमोन्दै माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 70026012555 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।